दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलना जागायदोंसो आरो आन्दलन जाबावगोन, बे खोथाखौ स्पस्त बुंदों। जोंनि अप'सआ स्टेन्डआ क्लियार, बेयाव 1%बो दारि खमा हेरफेर गैया। खिन्थु खोथाया जाहैबाय जेराव जोंनि काउन्सिल जि मोनखानाय बर' आन्दलन, बड'लेण्ड आन्दलननि अस्तित्वनि बिनिमयाव बड'फानि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन, एनडिपिनि आन्दलन, एबसुनि आन्दलनजों जि मोनखानाय बे राजनितिक क्षमतायावबो जिहेतु एन्ट्रि मारिनो नागिरबाय, एनक्रस खालामनो नागिरबाय, लास्ट रिजर्ट हिसाबै बेखौ रैखा होनाया जोंनि गुबै दायथ' बा माने अस्तित्वनि जि मोनसे जि प्रश्न फैबाय, बे प्रश्नआव जोङो बेखौ गाबथाहैनानै बिथांखौ जों खावलायदों जे सिक्स सिडुलनि सिद्धान्त डिसिसनखौ जों लागोन आरो जोंनो हगारनानै हो आरो बेखौ नोंथाङा बेयाव स्पेसियेलि जोंनो मोनसे कमिटमेन्ट होनांगौ जे सिक्स सिडुलनि सिंनि आनडिभाइडेडआनो जा मायानो जा बेजों खोथा गैया, बिनि थाखाय बर' आफादफोरा, काउन्सिल सरकारा, स्टेक हल्डारफ्रा रायलायनानै जोङो जोंनि बायदि डिसिसन लागोन आरो बे पार्टखौ नोंथाङा जोंनो हगारनानै हो, नोंथाङा बेखौ एनक्रस खालामनाङा। बे खोथाखौ बिथांनो जोङो बुंनाय जादों आरो बे खोथाखौ बुंनायाव बिथाङा कमिटमेन्ट होदों, एसुरेन्स होदों जे बिटिसि बिटिआर सिक्स सिडुलखौ रैखा खालामनानै जोङो मा खालामनो हायो जोङो माने नायनोसै होननानै बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों। गासै खौरांगिरि बिथांमोनखौ आं गिबियावनो हामलायनाय बावदों। आथिखालाव बर' माहारिनि बे मोनसे अलखद सम आरो बे अलखद समाव दुलाराय बर' माहारियानो खौसेयै गसंथानायनि बा स्टेन्ड खालामनायनि मोनसे राइट टाइम होननानै आं बुंनो सानो। गाहायै जोंनि गेजेराव जिखि फारागथि थालाया मानो, जों जेरावखि थाया मानो, बिटिआरनि सिक्स सिडुलानो जा, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलानो जा, कार्बि आंलंआनो जा, आसाम नाङै आरो भारत नाङै बर'आ जेरावखि थाया मानो ट्राइबेल हिसाबै दिनैनि बे मोनसे अलखदनि समाव जोङो बयबो अपिनियन आरो बयबो गावबा गावनि माने लेभेलाव आफाद हिसाबै, गौथुम हिसाबै, हानजा हिसाबै जोङो बयबो स्टेन्ड लालायनांगौ। खारन गोलाव समनि जि मोनसे दाबि दङमोन मोनद' हारिखौ सिडिलिं खालामनाय बा सिडिउल ट्राइब एसटि खालामनायनि, बे दाबिखौ फैयै फैयै आसाम सरकारा मोनसे अथेन्टिक आरो क्रेडिबोल बिथांमोना दिनै आसाम बिधान सभानि गेजेरजों भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनो दैथायहरनायनि थाखाय ग्रुप अफ मिनिस्टारा दिनै आसाम बिधान सभायाव बे मोनद' हारिनि सिडिलिंनि जि रिकमेन्डेसन, बे रिकमेन्डेसनाव जिखि थाया मानो जायखिजाया बे रिकमेन्डेसनखौ आसाम बिधान सभायाव दिनै प्लेस खालामगोन आरो बेखौ भारत सरकारनो रिकमेन्डेसन हिसाबै कार्यकरि खालामनांगौनि थाखाय, एक्सपेडाइट खालामनांगौनि थाखाय दैथायहरनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो Coordination Committee of Tribal Organisation of Assam गासै 26था जनगस्थिय जनजातीय आफादफोरा मोन 14था जि ट्राइबेलनि कमिउनिटिसफोर दङ, बेनि जि आफादफोरा खौसेयै जथायै लोगो नांनानै जोङो गोलाव समनिफ्रायनो जोङो बिनि मोनद' हारिखौ जायफोरा पपुलास, जायफोरा गासैबो बिथिंजों जौगासारनाय, बे हारिनो एसटि होनायनि बेलायाव जोङो गोख्रोङै जोङो हेंथा होबोदों, जों अप'ज खालामबोदों। होमब्लाबो थांनाय समाव कंग्रेस सरकारनि समाव, इउपिएनि समाव "without affecting the existing tribals of Assam" बे मोनसे सेन्टेन्सखौ सोनानै बिथांमोना मोनसे रिजलिउसन ड्र खालामदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै 2018 आरो 2019 बे समाव जों नुबाय जे आसामाव ग्रुप अफ मिनिस्टार बानायनाय जादों। 2019आव नैबे जुदि कागजखौ नायोब्ला जे भारत सरकारनि National Commission for Scheduled Tribes 2019नि 7/1/2019 बिथांमोना 110 मोनसे नेसनेल कमिसन फर सिडिउल ट्राइबनि मोनसे मिटिंनि रिजलिउसनाव मोनद' हारिया, जायखौ जों बयबो बुङो, बयबो मिथियो जे बिथांमोना क्राइटेरिया गैया, बिथांमोना लुकुर कमिटिनि जि मोनबा क्राइटेरिया बेखौ मिट खालामा, जे जनजाति जानो थाखाय, ट्राइबेल जानो थाखाय जि मोनसे क्राइटेरिया नांगौ बेखौ मिट खालामा। थेवबो राजनैतिक सार्थआव बै समाव आसामाव जिहेथु सिएए। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट कानि मुभमेन्ट जादोंमोन, बे राजनितिक सार्थखौ अभारकाम खालामनो थाखाय आरो बे सोमावसारनायखौ माने डेमेज खालामनो थाखाय मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय बै समाव जदिअ बिनि चेयारपारसना नन्द कुमार साहायमोन, नन्द कुमार साय, नाथाय चेयारपारसननि एबसेन्सआव राजनैतिक कारनाव बिथांमोना हरिकृष्ण दामर मेम्बार आरो माया सिन्ताम इबनाथ मेम्बार आरो भाइस चेयारमेन अनुसाया उइकि बिथांमोननि साथाम कमिटिनि मेम्बारनि माने सिगनेसाराव बिथांमोना बे लुकुर कमिटिनि क्राइटेरिया गैसि गैया गैयियावबो बिथांमोना क्राइटेरिया दङ, क्राइटेरिया मिट खालायो होननानै रिकमेन्डेसन खालामनानै आरजिआइ आरो आरजिआइनिफ्राय 2019आव राज्य सभायाव मोनद' हारिखौ एसटि खालामनायनि थाखाय टेबोला, बिलनि टेबोला बेयाव प्लेस जानानै दङ। बे दिनैबो थैयाखै। राज्य सभायाव जाय बिला फैयो, सरकारा जोब्बाबो राज्य सभाया थैया, खारन बे मोनसे कन्टिनिउवास प्रसेस। लक सभाया जोब्बा मोनसे मोनसे टार्माव बिनि रिजलिउसना माने ड्रप जायो, खिन्थु राज्य सभायाव बे ड्रप जाया। दिनै जों नुबाय जे खोब दुखुयै आङो बुंदों, थांनाय सप्ता खनसे बे जि थासारि, बे थासारिखौ लानानै उन्दुनायनि बा जानायनि खुनु बेबायदि परिबेस गैया। जेब्लानो सिरि मोनो, जेब्लानो माने नोङो बे खोथाखौ माने मोखाङाव फैयो मोनसे गिखांनाय जे जोंनि अस्तित्वनि बाथ्राया मा जागोन, जोंनि थामोनथानि रैखाथिनि बाथ्राया मा जागोन, जे 1987आव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन, नेतृत्व होदोंमोन आरो बे स्टेटहुडनि डिमान्डनि आधारावनो दिनै 93आव बिएसि एकर्ड जादोंमोन। 1996आव एबसुनि मुभमेन्ट जाफिनदों, बिएलटिनि आर्म्स स्ट्रागोल जादों आरो 2003आव एकर्ड जादों। बयबो रायजो राजानि एबसुनि समर्थनाव बिएलटिआ साइन खालामदों आरो सिक्स सिडुलनि मोनसे आधार, भारत संबिधाननि सिक्स सिडुलनि मोनसे एरेन्जमेन्टखौ जों मोननो हादों जे बर'फोरा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दङब्लाबो माने मोनसे बेंखनथायाव जोङो कनसेन्ट्रेट खालामनानै जोंनि बिथिखौ मजबुत खालामनानै आद्रा थानाय गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि अस्तित्वनि रैखाथिनि थाखाय हाबा मावनांगौ। बेखायनो सिक्स सिडुल बिटिसिआ क्रियेसन जादोंमोन। आरो बे क्रियेसन जानायनि उनाव आरोबाव एनडिएफबिआ जिहेतु आर्म स्ट्रागोल खालामदों, दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आन्दलन खालामनानै बे सिक्स सिडुलखौ स्ट्रेंदेन खालामबावनो हायो नामा आरो आल्टिमेटलि आलादा रायजोखौ जोङो लाबोनो हायो नामा, बिनि सोमावसारनाया जाबावदों। जानायनि उनाव 2020 सनाव सिक्स सिडुलखौ मर अट'नमि, मर स्ट्रेंदेन आरो मर फाइनान्सियेल अट'नमि मोननायनि अधिकारनि बाथ्राखौ लानानैनो बेयाव सुक्ति खालामनाय जादों। दा मोनथाम सुक्तियाव जोंनि अस्तित्व, जोंनि बे मोनथाम सुक्ति जाजासिम फ्राय 5000नि बारा जोंनि माने जोंनि फंबाय बिनानाव, आदा बाजै, जोंनि आइ आफा, जोंनि जायफोर बिग्रायारि रिभलउसनारिस, बिथांमोना दिनै सहिद जालांबाय। आरो सहिद जानायनि बिनिमयाव दिनै जोङो आलादा रायजोनि लामा हान्थिनानैनो दिनै जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय। मोनथाम एकर्डनि मोनसे बिथा हिसाबै जोङो बिटिआर सिक्स सिडुल, बिटिसि सिक्स सिडुल काउन्सिल, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो आद्रा थानाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसुखौ रिजल्भ खालामनांगौ दङ। बेबायदि मोनसे थासारियाव आन्दलन जोबनानै दिनै बर' हारिया गावखौ दानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बर' हारिया गावनि अस्तित्व रैखा खालामनानै जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, जोंनि हा हु गासैखौ रक्षना बेक्षन होनानै लामा हान्थिलांनायनि खामानिखौ मावगासिनो दङ। दिनै आन्दलननि 40 45था बोसोराव जोंनि फंबाय बिनानाव, जोंनि आदा बाजै, जोंनि बिब' बिनानाव बिथांमोना मोजाङै लेखा फरायनो मोनदिया, मोजाङै साख्रि बाख्रियाव इन्टारभिउ होनो मोनदिया, गोबां कारनाव बिथांमोना बन्सित जाबाय आरो जोंनि हारिया टटेलि स्मेश आरो डेमेज जादोंमोन। जातिनि अस्तित्व रक्षानि बे आन्दलनाव लामा हान्थिनानै खिन्थु जातिया बे आन्दलनजों जोङो जोंनि अधिकारखौ जोङो मोननोबो हादों आरो बे जोंनि मोनसे साक्सेस आरो बे मोनसे देरहासारनाय। दा 1950 जि the constitution, schedule tribes order 1950 दङ, बेयाव आसामाव नौथा कमिउनिटिनो एसटि नि माने होनाय जादोंमोन बा एसटि बिथांमोनखौ बे जि स्टेटासखौ बिथांमोननो अधिकारखौ होनाय जादोंमोन। नाथाय 2003 सनाव the constitution, schedule tribe order 2003आव फिन आरोबाव मोनबा कमिउनिटिनो एसटि माने होनाय जादों। आरो बे गासै जि 14था कमिउनिटि आथिखालाव दंखायो, बिथांमोननि जिखिनि केरेक्टारिस्टिक्स, बिथांमोननि जि माने ट्रेडिसन्स, कास्टम्स, बिथांमोननि हारिनि जिखिनि कालसार्स, गासैखौबो भित्तिजों नायोब्ला बे कमिउनिटि हिसाबै बिथांमोना बिराद लार्जार नङा। जों जा एक्जिस्टिं जिखिनि 14था ट्राइब्स दङ आरो बिथांमोननि बा जोंनि जिखिनि गेजेराव मोनसे माने करिलेसन, कहेसिभनेस, आन्डारस्टेन्डिंआ दिनै क्लियार दि जोङो एसटि हिसाबै जोङो गावखौनो सारभाइभ खालामनांगौ। खिन्थु दिनै जायफोरा पपुलेसन नाम्बाराव लार्जार, जायफोरा एडभान्स आरो 2 कौटि मानसिखौ दिनै मोनसे पपुलेसन पेटार्नाव लाबोनानै गोदानै एसटि थिसननो नागिरनायनि जि मोनसे थासारि, बे थासारिया थारैनो जोंनि गोलाव समनि जि सोमावसारनाय, जोंनि गोलाव समनि जि माने अस्तित्वनि जि संग्राममोन, 5000नि बारा जोंनियाव सहिद जालांबाय। दिनै बेबायदि थासारियाव जोंनि अस्तित्वनि मोनसे क्राइसिस दिनै जोङो माने फैनायखौ नुनो मोनदों। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै बरमायाव जोङो गोथौवै गुवारै बर'नि माहारियारि गौथुम आफादफोर, धोरोमारि गौथुम गासैखौबो जों लानानै दिनै सावरायनो थाखाय जों थांखि लादों। खार'ना जाबाय जे मोनद' हारिखौ एसटि होनायनि जि मोनसे रिकमेन्डेसन, जि मोनसे बिगिनिं स्टेप आरो जि मोनसे एसेम्ब्लियाव बियो टेबोल जागोन आरो बे मोनसे अन रेकर्ड एसेम्ब्लिनि मोनसे रिकमेन्डेसन जागोन। आरो बे रिकमेन्डेसननि आदारावनो भारत सरकारा मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स जा, एनसिएसटि जा, आरजिआइ जा, अलरेडि रायज्य सभायाव बिला टेबोल जानानै दङ। जिखुनु मुहुर्तआवनो बे रिजलिउसना फैयोब्ला बेखौ लांनायनि थाखाय दिनै भारत सरकारा सिद्धान्त लानो हायो। गोबाङानो बुंनो हानाय जे जोंहा जेबो गिनो गोनां गैया, जोंहा जेबो साननो गोनां गैया। बे खोथाफोरखौ दिनै गोबाङानो बुंनो हानाय राजनितिक कार'नाव, खिन्थु दिनै राजखान्थि खालामनायनि सम नङा। आरो दिनैनि अलरेडि रायज्य सभायाव बिला टेबोल जानानै दङ। जिखुनु मुहुर्तआवनो बे रिजलिउसना फैयोब्ला बेखौ लांनायनि थाखाय दिनै भारत सरकारा सिद्धान्त लानो हायो। गोबाङानो बुंनो हानाय जे जोंहा जेबो गिनो गोनां गैया, जोंहा जेबो साननो गोनां गैया। बे खोथाफोरखौ दिनै गोबाङानो बुंनो हानाय राजनितिक कार'नाव, खिन्थु दिनै राजखान्थि खालामनायनि सम नङा। आरो दिनैनि समा जों खौसे गसंथानायनि सम। दा बेखायनो आङो माने दिनैनि बे सानाव, दिनै जोङो दा नभेम्बरनि 10 थारिखआव सनापुराव 1 लाख सिसिटुवानि गेदारिंनि गेजेरजों आसाम सरकार, भारत सरकारखौ जों वार्निं होदों जे खुनु कार'नाव एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बिनिमय खुनु कार'नाव जोङो बेखौ माने सयज' खालामनाय नङा आरो बेखौ जों मानिनानै लानो हानाय नङा, मानिनाय नङा। बे खोथाखौ जोङो दाबिनानै जों अप'ज खालामदों। आरो थांनाय 27 थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद, ट्राइबेल आफादफोरखौ लानानै जोङो प्रतिबाद खालामदों, प्रटेस्ट खालामदों। आन्दलनखौ जों खेबनैल' खालामदों, खिन्थु बिथांमोना हाजार हाजार आन्दलन खालामबाय जायफोरा एसटि बिग्रा। बेखायनो आङो बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलना जागायदोंसो आरो आन्दलन जाबावगोन, बे खोथाखौ स्पस्त बुंदों। दा बेखायनो दिनै जि रिकमेन्डेसना फैगोन आरो दाखालि बावै 26 थारिखआव जि रिकमेन्डेसनखौ आसाम केबिनेटआव लाबोबाय, बे केबिनेटआव जोङो जि खोथाफोरखौ मिथिबाय जे मोनथाम कमिउनिटिनो माने आहम आरो सुतिया, टि ट्राइब आदिबासिनो जोंनि माने जिखिनि तथ्य मथेबा बा मेडियानि तथ्य मथेबा बिथांमोनखौ एसटि सिडिउल ट्राइब भेलि माने नाम होनानै सिडिलिं खालामनायनि थाखाय रिकमेन्डेसन बेयाव हरदों। आरो मरान, मटक, आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंसि बिथांमोनखौ एसटि प्लेन खालामनायनि थाखाय रिकमेन्डेसन बेयाव लिरनाय दङ बा बे प्रस्ताबा बेबायदि जादों होननानै जोङो मिथिदों। आरो बे खोथाखौ मिथिनानै जोङो गोबां लेभेलाव दुलाराय बर' फरायसा आफाद सिसिटुवाया जोङो नक खालामदों, जोङो बयखौबो आपिल खालामदों, बयखौबो रिकुवेस्ट खालामदों। ट्राइबेल एमएलएस, मन्त्रि आरो स्पिकार, डेपुटि स्पिकार बिथांमोनखौबो जोङो बेलेग बेलेग एंगोलनि लेभेलजों खावलायदों। आरो बे बेलायाव मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांजोंबो रायलायदों, बारग' बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजोंबो रायलायनाय जादों। आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजनि मेटारखौ लानानै जेला आङो रबिराम नार्जारि, आथिखालनि एमएलए आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि दानि बिटिसिनि इएम बिथांजों जेला रायलायो, बिथांजों रायलायनायावबो नैबे एसटि मेटारखौ रायलायनाय जादों। लोगोसेनो बिधान सभानि स्पिकार। बिथां बिस्वजित दैमारि बिथांजोंबो रायलायनाय जादों जे जोङो बबेबा नङा बबेबा एंगोलाव जिखि प्लेटफर्माव जिखि केम्पआव थाया मानो जातीय सार्थखौ जोङो प्राधान्य होनानै, प्रायरिटि होनानै नैबे रिकमेन्डेसनाव जाहाथे बर'नि आरो एक्जिस्टिं ट्राइबेलनि खुनु जाहाथे खथि जाया, राजनैतिक भाबै जोंनि एसेम्ब्लि, जोंनि पार्लियामेन्ट सिटआव जाहाथे जोंहा माने राजनैतिक अधिकारा जाहाथे खर्ब जाया आरो जोंनि बिटिसि जिखिनि सिक्स सिडुलनि 30था एमसिएलए समस्ति आरो जिखिनि जोंहा भिसिडिसि दङ आसामाव, जेराव पन्सायत दङ, अट'नमास काउन्सिल दङ, सिक्स सिडुल काउन्सिल दङ, माने इडुकेसनेल इनस्टिटिउसनाव माने जि एडमिसननि बेलायाव, रिक्रुइटमेन्टनि बेलायाव, जि बेलायावनो जाया मानो जाहाथे जोंनि दा जिखिनि ट्राइबेल फरायसा फरायसुलिफोर, जोंनि फंबाय बिनानावमोन, जिहेथु जों 40था बोसोर आन्दलनाव थाबाय, दासो फरायनो सम मोन्दों, फरायनायनि धाराया दासो जागायहांदों। बे समावनो जुदि जोंनियाव आरो 2 कौटि मानसिखौ जाबसिनोब्ला जों बोरै सारभाइभ जागोन? बे खोथाखौ लानानै जों सावरायदों आरो सावरायनायाव बिथांमोनाबो बेखौ स्टेन्ड खालामनांगौ होननानै जोंजों जिखिनि रायलायनाय समाव खोथाखौ बुंदों। खिन्थु नाथाय बयहाबो राजखान्थियारि कम्पालसन बबेबा नङा बबेबा लेभेलाव दङ आरो जाय कारनाव दिनै आसाम सरकारा बे बिल, बे रिकमेन्डेसनखौ लाबोनो नागिरदों, बेबो राजखान्थियारि मेटार। आरो बेखायनो राजखान्थियारि मेटारब्लाबो बे ओरैनो धेमालि गेलेजानाय मेटार नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लास्ट आवाराव सिसि टुवानि लेभेलाव आदित्य खाख्लारि, सुकुमार बसुमतारी आरो जोंनि सिसि टुवानि जि मेम्बार्स अर्गेनाइजेसननि गेजेराव जोङो स्टेन्डखौ क्लियार खालामदों। जिकुनु बिनिमयाव जों बेखौ अप'ज खालामनांगौ, हमथानांगौ। जोंहा बिथांमोनजों गाज्रि मोननांगौ गैया, बे दाबिग्रा हारिफोरजों ससियेलि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया, बिथांमोनाबो जोंखौ गाज्रि मोननो गोनां गैया। खारन 10%नि जायगायाव 2 कौटिया फैयोब्ला थाखानाय 45 लाख जों 2.5 कौटि मानसिया जुदि बेयाव जायगा लायोब्ला 49.5 जि दिनैनि माने अनारेबल सुप्रिम कर्टनि जि रिजार्भेसननि जि कटा दङ आरो 50.5आ जि माने आनरिजार्भ बा जेनेरेलनि थाखाय जि दङ, जोङो बेयाव गासैबो जोङो बन्सित जानो थांगासिनो। आरो बे खोथाखौ मिथिनानै माने आसाम सरकारखौ जोङो गुबुन गुबुन लेभेलजों जोङो नारसिनदों। नाथाय आसाम सरकारा बेबायदि रिकमेन्डेसन लाबोनो थाखाय बिथांमोना गासैबो बिथिंजों ब्लु प्रिन्ट खालामनानै खामानि मावगासिनो दङमोन। आरो जोबथारनायाव लास्ट मोनसे जोंनि रिजर्ट हिसाबै, जोबथारनाय मोनसे वेपन हिसाबै, अस्त्र हिसाबै 26 तारिखआव जेला बेखौ केबिनेटआव लाबोनायनि सिगां सिगां गिबि मन्त्रिनो 6 तारिख जुलाइ 2025आव सोलोंथाइनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि लानानै जोङो लकसेभा भबन, आसामनि जनता भबनाव जों रायज्लायदों, दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिया, बारग' एनडिएफबिया। बिनि उनाव बिसायख'थि फैदों, गिबि मन्त्रिया जोंजों जेबो जगाजग खालायाखै। अथस' जोङो एकर्डनि थाखाय, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, आदार इडुकेसनेल मेटारनि थाखाय बिथांनो जों लाइजाम हरदों। खिन्थु बे मास मोनबायाव बिथाङा जोंखौ बेबायदि स्पेस बा बेबायदि रायलायनायनि थाखाय, बिसायख'थि थानायनि थाखाय बिथाङा स्कप होआखै। खिन्थु दाख्लैबावै जों उपाय गैयियाव, जिहेथु आसाम सरकारा बेखौ जोंखौ नारसिननायनि माने परिकल्पनायाव थांबाय, लास्ट रिजर्ट हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि मेसेज हरनाय जादों। आरो जेला मेसेज हरो, जोबोद गोब्राब आरो जोबोद स्ट्रं जेला मेसेज हरो, बिथाङा बे मेसेजखौ मोननानै जोंजों टेलिफनिक जगाजग खालामदों। आरो टेलिफनिक जगाजग खालामनायाव बिथांजों फुंबिलियावनो आर्गुमेन्ट जादों। आरो बे आर्गुमेन्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्ट्रंलि बुंनाय जादों जे खुनु कारनाव जोङो मोनद' हारिया एसटि जानायखौ जों लुबैया, जों स्ट्रंलि अप'ज खालामो। बिथांमोना जोंखौ गाज्रि मोननायनि खोथा गैया। नोंथाङा बबे फरमुलाजों, बबे परिकल्पनाजों बिथांमोननो मा अधिकार होयो, अबिसिआव रिजार्भेसन होथों, ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट होथों, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु बिथाङा बुंदों जे बे खोथाखौ गोलाव समनिफ्रायनो रायलायबाय थानाय जादोंमोन, दिनै जोङो बेखौ लाबोनो बायध'। आरो बे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोननिनो गोबां दैदेनगिरिफोरा बेखौ अप'ज खालामा, गोबां माखासे जायफोर दा सरकाराव दङ, बे सरकाराव थानाय मानसिफोराथ' बिथांमोननो होनांगौ होननानैसो बुंदों होननानै बिथाङा जोंखौ बुंहरदों जे नोंथांमोना मानो आपत्ति खालामदों, एबसुआ मा आपत्ति दङ, एबसुआ मानो? खारन नोंथांमोननि सरकाराव थानायानो बेखौ मदद होदों बा होनो थाखाय आपत्ति गैया होननानै बुंदों। आरो बे खोथाखौ लानानै जोङो स्ट्रंलि अप'ज खालामदों। दा बाथ्राया जाहैबाय जे मरान मटक आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला मरान मटकआ सानजा आसामाव, आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला क'क्राझार चिराङा बेयाव गोलैयो। आरो दिनै क'क्राझार चिराङा आनडिभाइडेड गवालपारायाव। एसटि प्लेनाव जुदि बियो दाजाब जायोब्ला, जि रिकमेन्डेसन दङमोन, बे दाजाब जायोब्ला अट'मेटिकेलि जोंनि राजनैतिक, जोंनि जि आन्दलननि बिनिमयाव 5000 शहीदनि बिनिमयाव जि मोननाय जि सिक्स सिडुल आरो जोंनि जि आल्टिमेट सिमां, बिनि जि मोनसे अस्तित्वआ मा जागोन, बे खोथाखौ लानानै बिथांजों स्ट्रंलि आर्गुमेन्ट खालामनायनि उनाव जोबनायाव बिथाङा जोंनो मोनसे एसुरेन्स, मोनसे कमिटमेन्ट होदों। जोंथ' लार्जार सेक्सनाव बेखौ बादा होयो, जोङो दिनैबो बादा होयो, उनावबो बादा होगोन। जोंनि अप'सआ स्टेन्डआ क्लियार, बेयाव 1%बो दारि कमा हेरफेर गैया। खिन्थु खोथाया जाहैबाय, जेराव जोंनि काउन्सिल जि मोनखानाय बर' आन्दलन, बड'लेण्ड आन्दलननि अस्तित्वनि बिनिमयाव बड'फानि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन, एनडिपिनि आन्दलन, एबसुनि आन्दलनजों जि मोनखानाय बे राजनैतिक खमथायावबो जिहेतु एन्ट्रि मारिनो नागिरबाय, एनक्रस खालामनो नागिरबाय, लास्ट रिजर्ट हिसाबै बेखौ रैखा होनाया जोंनि गुबै दायथ' बा माने अस्तित्वनि जि मोनसे जि प्रस्न फैबाय, बे प्रस्नआव जोङो बेखौ गाबथाहैनानै बिथांखौ जों खावलायदों जे सिक्स सिडुलनि सिद्धान्त डिसिसनखौ जों लागोन आरो जोंनो हगारनानै हो आरो बेखौ नोंथाङा बेयाव स्पेसियेलि जोंनो मोनसे कमिटमेन्ट होनांगौ जे सिक्स सिडुलनि सिंनि आनडिभाइडेडआनो जा, मायानो जा, बेजों खोथा गैया। बिनि थाखाय बर' आफादफोरा, काउन्सिल सरकारा, स्टेक हल्डारफ्रा रायलायनानै जोङो जोंनि बायदि डिसिसन लागोन आरो बे पार्टखौ नोंथाङा जोंनो हगारनानै हो, नोंथाङा बेखौ एनक्रस खालामनाङा। बे खोथाखौ बिथांनो जोङो बुंनाय जादों आरो बे खोथाखौ बुंनायाव बिथाङा कमिटमेन्ट होदों, एसुरेन्स होदों जे बिटिसि बिटिआर सिक्स सिडुलखौ रैखा खालामनानै जोङो मा खालामनो हायो, जोङो माने नायनोसै होननानै बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों। दा जोङो दिनै नुगोन जे आल्टिमेटलि बिथाङा जोंनि कमिटमेन्टखौ लाखिखो ना लाखियाखै। लार्जार इन्टारेस्टआव, लार्जार सेक्टराव जोंनि एसटि भेलियानो जा, एसटि प्लेन हिलानो जा, भारत नेसनेल लेभेलाव एसटिया मोनसेयानो। आरो दिनै मिनाया इउपिएससिआव मेडिकेल, इन्जिनियारिं, बेंकिं, रेलवे गासैबो निट बा नोङो माने नोङो जि एडभान्स, जि मेन्स गासैबो दिनै बिथांमोना बे कटाखौ लायो। बे लेभेलाव जोङो माने अलरेडि जों गैया जाखासिगोन। मिनानि उनाव दिनै आहमा गासैबो दिगजों बिथांमोना डेभेलप। 600 बोसोर रायजो खुंनाय जे आहम, बिथांमोना इडुकेसनेलि, इक'नमिकेलि बिराद एडभान्स।